खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नलबारिनि दुथां रेखेबुद्दीन आहमेदखौ आसाम पुलिसा हमबाय मुख'नो गोनांदि थांनाय 5 आगस्टआव सनितपुर जिल्ला तेजपुरनि बान्दरमारिनि थागिबि हियामनि दैमारिया गावखौ फोथैनानै लादोंमोन बेनि उनावनो रेखेबुद्दीन आहमेदा खारखोमानानै दंमोन रिपर्टनि बायदिब्ला नलबारिनि सानै गथ'नि बिफा रेखेबुद्दीन आहमेदा ढेकियाजुलियाव सासे कन्ट्राक्टरनि सिङाव खामानि मावोमोन आरो दुथां रेखेबुद्दीन आहमेदा गावखौ सन्जय तालुकदार होनानै सिनायथि होनानै बान्दरमारिनि हियामनि दैमारिजों मोजां मोनलायनायनि फाव खालामदोंमोन 11 थाखोआव फरायनाय हियामनि दैमारिया दुथां रेखेबुद्दीन आहमेदनि मोजां मोननायाव गबोदोंमोन जेराव बिथांमोननि मोजां मोननाया मोनसे सिमा बारनानै WhatsAppनि गेजेरजों भिडिअ कलिं खालामलायनाय जादोंमोन बेयावनो दुथां रेखेबुद्दीन आहमेदा खाबु लानानै हियामनि दैमारिनि गाज्रि सावगारिखौ स्क्रिनशट खालामनानै ससियेल मिडियायाव हगारदोंमोन बेबायदि खालामजानायनि उनावनो गोसो बायफ्लेनानै हियामनि दैमारिया गावसिनि न'नि बारियावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादोंमोन बेबायदि जाथाय जाखांनायनि उनावनो दुथां रेखेबुद्दीन आहमेदा खारखुमानानै दंमोन दा आसाम पुलिसजों हमजाबाय उफ्रा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दोलोनि गिदिर खहा अल इन्डिया महिला कंग्रेसनि आफादगिरि आरो आसाम सिलचरनि बारग' MP सुस्मिता देब बिथाङा कंग्रेस दोलोखौ एंगारबाय कंग्रेस दोलोखौ एंगारनायनि लाइजामखौ बिथां सुस्मिता देबा अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि आफादगिरि सनिया गान्धीनो गथायदों कंग्रेस दोलोखौ एंगारनायनि उनावनो सुस्मिता देब बिथाङा ममता बेनार्जीआ दैदेननाय तृणमूल कंग्रेस TMC दोलोआव जयेन जाहैदों पार्टीनि नेशनेल जेनेरेल सेक्रेटारि अभिनव बेनार्जी आरो राज्यसभानि MP डेरेक अब्रेननि नुजाथिनायाव कलकातायाव बिथाङा TMC दोलोआव अफिसियेलि जयेन जादों सुस्मिता देब बिथांनि हरखाब कंग्रेस दोलोखौ एंगारनाया सोमोनांथाव होननानै फोरमायथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि सुस्मिता देब बिथांनि कंग्रेस दोलोखौ एंगारनायजों बिथांमोनहा गोबां खहा जाबाय नाथाय दोलोआ खौसेयै बेखौ सामलायलांगोन होननानैबो फोरमायथिबावो 34 बोसोर बड'लेण्ड सोमावसारनायाव आसाम आरो आसामनि बाहेरायाव जायफोरा एबसु सोमावसारनाय आरो NDFB सोमावसारनायाव बायदि केस साबसिन जादोंमोन बिथांमोन जायफोर दासिमबो केसनि डिटेल्सखौ जमा होआखै बिथांमोनखौ सानबानि गेजेरावनो केसनि डिटेल्सखौ जमा होनो थाखाय खावलायदों बिआर फेरेंगा बिथाङा जमा होनो गोनां केसनि डिटेल्सफोरा जाहैबाय फारियै गावनि आबुं थं केस नाम्बार केस सेक्शन नाम्बार केसखौ बबे पुलिस थानायाव होजानाय जादोंमोन आरो बबे जिल्लायाव केसखौ होजादों बेफोर गासैनिबो केसनि डिटेल्सखौ जमा होनो नांगोन बेफोर केसनि डिटेल्सफोरखौ ओनसोलनि दखरा फरायसा आफाद नङाब्ला ओनसोलनि बारग' NDFBनि मावथिफोरनो जमा होनो हागोन नङाब्ला WhatsAppनि गेजेरजोंबो गासैबो केसनि डिटेल्सफोरखौनो हरनो हागोन होननानैबो फोरमायथिबावनायजों लोगोसे जायफोर बिथांमोनहा सिगांनि समाव केसनि डिटेल्सखौ जमा होदोंमोनब्लाबो गासैबो डिटेल्सखौनो जमा होआखैमोन बिथांमोनखौबो सानबानि गेजेरावनो जमा होनो थाखाय खावलायहरदों बिथां बिआर फेरेंगाया आसामनि बाहेरा रायजोफोर जेरै नागालेण्ड मणिपुर मिज'राम त्रिपुरा आरो नर्थ बेंगलफोराव केस जानाय बिथांमोनखौबो सानबानि गेजेरावनो गाव गावनि केसनि डिटेल्सखौ गथायनो थिनदों आरो रोखायै फोरमायथिबावदों दि केसनि डिटेल्स जमा होनायनि समखौ सानबानिफ्राय 7 सानसिमल' दोननाय जागोन होननानै बिआर फेरेंगा बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला भुटानाव 18 EX-NDFBनि सोद्रोमाफोर जोबथेजानानै दङ म्यानमार हादराव सासे बारग' NDFBनि सोद्रोमा दङ जाय बारग' NDFBखौ एंगारनानै थानायनि जाहोनाव म्यानमार हादरावनो थाबोदों बेनि अनगायैबो बबेबा गुबुन हादरफोरावबो बारग' NDFBनि सोद्रोमाफोर थाबोबावदोंब्ला बेनि डाटाखौ जमा होनो थाखायबो खावलायहरदों बिथाङा मख'नो गोनांदि बिआर फेरेंगा बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला हाइनास आरो नन हाइनास मोन्नैबो केसखौनो भारत सरकारा बोखारनो थाखाय खोथा होदों आरो फैगौ 31 आगस्टआवनो केस बोखारनायनि खामानिखौबो फोजोबनो थांखि लादों बेनि अनगायैबो सोरबा सुबुङा गावनि केस नाम्बारखौ बावबायब्ला उखिल हमनानै सानसेनि गेजेरावनो केस नाम्बारखौ मोननो हागोन होननानैबो फोरमायथिबावदों बिआर फेरेंगा बिथाङा आफगानिस्ताननि राजथावनि काबुलखौ तालिबान उदखारिफोरा सोरगिदिं बेंखनानै लानायनि उनावनो सोमखिखांदों आफगानिस्ताननि सुबुंफोरा जायनि थाखाय जायखिजाया राहाजोंनो आफगानिस्तान एंगारनानै गुबुन हादरफोराव जिउ रैखाथिनि थाखाय थांनो नाजादों रिपर्टनि बायदिब्ला तालिबान उदखारिफोरा काबुलखौ बेंखनानै लानायनि उनाव लामा सामाफोराव सासेबो मानसि नुनाय जायाखै गुबुन फारसेथिं काबुल एयारपर्टआव सुबुंनि बाना गुबुन हादर जेरै आमेरिका ब्रिटेन फ्रान्स जार्मानी इन्डिया आरो माखासे हादरफोरा आफगानिस्तानाव थानाय एमबिसिनि स्टाफ आरो बिथांमोननि नखरनि सुबुंफोर लोगोसे गावगाबागाव हादरनि सुबुंफोरखौ गावगाबागाव हादर फारसे लांफिननो थाखाय
स्पेशल एयारक्राफ्ट काबुल एयारपर्टआव दैथायहरदोंमोन। बेयावनो गुबुन हादरनि सुबुंफोरजों लोगोसे आफगानिस्ताननिनो सुबुंफोराबो गोबां होंगो दोंगो नारा-नाथार जादों, जायखौ सामलायनो थाखाय US मिलिटारिया उदाङाव गुलि गावनो गोनां जादों। एयारपर्टआव नारा-नाथार नाख्रांनासो जानायजों गासै दासिम 5 सुबुंनि थैनाय रिपर्टआव मोननाय जादों। नाथाय 5 सुबुं थैनायखौ नारा-नाथारजोंनो थैदों होननानैबो रोखायै बुंथारनो हाया, मानोना USनि मिलिटारिनि गुलि गावनायजोंबो थैदों जानो हागौ होननानैबो सन्देह खालामनाय जादों। बेनि अनगायैबो माखासे सुबुंफोरा खाबु मोनोब्लानो प्लेननि सिङाव हाबनो साननानै प्लेननि साखानि खाथियाव थाखुमादोंमोन, नाथाय जेब्ला प्लेनआ बिरो अब्ला साखानि खाथियाव थाखुमानाय सुबुंफोरा गोजौनिफ्राय जेराव मेरावनो गोग्लैनो गोनां जायो। काबुल एयारपर्टनि खाथिनि थागिबिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला प्लेननिफ्राय 3 सुबुंफोरा गाहायाव गोग्लैदों। आफगानिस्तानखौ तालिबान उदखारिफोरा बेंखनजोबनायनि उनाव आफगानिस्ताननि हिन्दु आरो सिख समाजखौ इन्डियान फरेन मिनिस्ट्रिया रैखा खालामनो खोथा होदों आरो बेनि थाखाय आफगानिस्ताननि हिन्दु आरो सिख समाजजों सावरायलायनाया जागासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावदों। इन्डियान एयारफोर्सआबो आफगानिस्तानाव नांथानानै थानाय एम्बेसिनि स्टाफ आरो बिथांमोननि नखरनि लोगोसे भारतनि नोगोरारिफोरखौ रैखाथियै हादराव लाबोफिननो थाखाय स्पेशल फ्लाइटखौ काबुल एयारपर्टआव दैथायहरबाय। बाक्सा जिल्लानि मसलपुराव थानाय डक्टर रबि बर' सिभिल देहा फाहामसालियाव गं7 बिसना गोनां ICUखौ बेखेवनानै होबाय BTSनि गाहाय प्रमद बर', केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो BTSनि बुंथिगिरि खाथिराम बर' बिथांमोनहा। बेजों लोगोसे डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव मोनफ्रोमबो बिथिङावनो बेरामिफोरनि थाखाय सुबिदा खालामनाय, साखोन-सिखोन लाखिनाय, गोनांथि जानाय मुवाफोरखौ लाखिनाय, डक्टर नार्सफोरनि थाखाय सुबिदा खालामनानै होजोबनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावदों BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालाव ICUखौ बेखेवनाय समाव बाक्सा जिल्ला बेंगिरि आयुष गार्ग, BTSनि बुंथिगिरि खाथिराम बर', मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे जिल्लानि गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। हिन्जाव गोदान आरो हौवा गोदान जानायनि दान मोनसे सिगांनो रड एक्सिडेन्टआव जिउ खोमानो गोनां जाबाय रुमिजा बेगम आरो फाखरुल हुसैन बिथांमोनहा। रिपर्टनि बायदिब्ला बिथांमोना सिपाझारनिफ्राय लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टसिम थांगासिनो दंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला रुमिजा बेगमनि बिदाया चेन्नाइआव फाहामथाय लानानै गुवाहाटी एयारपर्टआव फैबायमोन। बिथांखौनो एयारपर्टनिफ्राय लायनो थाखाय रुमिजा बेगम आरो फाखरुल हुसैन बिथांमोनहा स्विफ्ट गारिजों एयारपर्ट फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो गारिनि कन्ट्रलखौ सामलायनो हायियाव गारिया सरायघाट दालांनि रिलिंखौ सिफायनानै गाहाय फारसे 50 फिट गाहायाव गलांदों, जायजों सानैबो जायगायावनो जिउ खहा जादों। बेनि उनाव जाथाय जानाय जायगायाव पुलिसनि हान्जाया थांनानै सानैनिबो गोथै देहाखौ बोखांनानै लाबोदों। गुबुन फारसेथिं क'क्राझार सेरफांगुरियावबो गिख्रंथाव रड एक्सिडेन्टजों सानै बिदा-फंबायनि जिउ खहा जादों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय 31 नं नेशनेल हाइवेआव मैया बेलासिनि समाव गिख्रंथाव रड एक्सिडेन्ट जानायजों सानै बिदा-फंबायनि जिउ खहा जादों आरो सासे फंबाया गोब्राबै जोखोम जादों। खौरांनि बायदिब्ला सेरफांगुरिनि थागिबि SSB जवान दीपांकर रायआ गावनि असे फंबाय जय प्रकाश राय 15 बोसोर बैसोनि आरो बिबथैनि फिसाज्ला ज्योति राय 15 बोसोर बैसोनि बिथांमोनखौ लानानै फुंबिलिनि समावनो गसाइगाव फरायसालिमायाव मुं थिसननो थाखाय ओंखारलांदोंमोन। गावनि नखरनिनो AS-16A5346 नम्बरनि एल्ट' गारिजों थांनाय बिदा-फंबाय साथामा बेलासिनि समाव गसाइगावनिफ्राय गावनि आंगो न' फारसे फैफिनगासिनो दंमोन। बेयावनो गोख्रैथिजों खारबोनाय गंसे ट्राकआ बिथांमोननि गारिखौ सौख्रांलांदों, जायनि थाखाय SSB दीपांकर राय आरो बिबथैनि फिसाज्ला ज्योति राय बिथांमोन सानैया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे गिख्रंथाव जाथायजों फंबाय जय प्रकाश राय 15 बोसोर बैसोनिया गोब्राबै जोखोम जादों आरो बिथांखौ उनाव क'क्राझारनि RNB सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। माबोरै तालिबान उदखारिफोरा आफगानिस्तान हादरखौ सेनानै लानो हाखो? तालिबान उदखारिफोरा बबेनिफ्राय एसेग्राब रां मोननानै हाथियार बायनानै आफगानिस्तान सोरखारनिफ्राय गोहोगोरासिन जानो हाखो? सुबुंफोरनि गोसोआव बेफोरखौ लानानै गोबां सोंलु सोमजिदों। 2006 मायथाइनि फर्ब्सनि रिपर्टनि बायदिब्ला मुलुगनि टप 10 माहाजोनसिन उदखारि आफादफोरनि मादाव तालिबान उदखारिफोरा टप 5 माहाजोनसिन आरो ISIS उदखारि आफादानो बयनिख्रुइबो माहाजोनसिन। 2006 मायथाइनि फर्ब्सनि रिपर्टनि बायदिब्ला ISIS उदखारि हान्जानि बोसोरसेनि टार्नअभारआ $2 बिलियन आरो तालिबान उदखारिनिया $400 मिलियन मोन। रिपर्टनि बायदिब्ला तालिबान उदखारिफोरा ड्राग्सनि फालांगि खालामनाय, गुबुन हादरनिफ्राय डनेशन लानाय आरो रां दाबि खालामनायजोंनो माहाजोनमोन। बेनि उनाव 2019-20 मायथाइयाव नाट'आ रिपर्ट दिहुननाय बायदिब्ला
तालिबान उदखारिफोरनि बोसोरसेनि बाजेटआ सिगांनिफ्राय बांनानै 1.6 बिलियन $, जाफैदों आरो बेफोर रांखौ तालिबान उदखारिफोरा माइनिंनिफ्राय 464 मिलियन $, ड्राग्सनिफ्राय 416 मिलियन $, गुबुन हादरनिफ्राय डनेशन मोननाय 240 मिलियन $, आरो बेनि अनगायैबो गोबां जाय रांजों तालिबान उदखारिफोरा गोहोगोरा हाथियारफोरखौ बायनानै लानो हादों आरो बेबायदिनो आफगानिस्तान हादरखौ हाथियारनि गोहोजोंनो दखल खालामनानै लादों। मेघालयानि चीफ मिनिस्टार कनरेड सांमा बिथांनि न'आव माखासे सिनाय मोनै सुबुंफोरा पेट्रल बम खुबैदों। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 10:15 रिंगासोआव माखासे सिनाय मोनै सुबुंफोरा आपार शिलंआव थानाय चीफ मिनिस्टारनि प्राइभेट रेसिडेन्सआव थरनै पेट्रल बम खुबैदों। बेनि सायाव दा क्रिमिनेल केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो बेनि दायनिगिरिखौबो नागिरनाया जागासिनो दङ होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि मेघालयानि हम मिनिस्टार लाकमेन रायम्बुई बिथाङाबो थांनाय रबिबारावनो गावनि बिबाननिफ्राय रिजाइन होदों। HNLCनि दैदेनगिरि चेस्टारफिल्ड थेंकिउ बिथांखौ बुथारनायनि उनावनो मेघालयानि हम मिनिस्टार बिथाङा गावनि बिबानखौ एंगारदों। मख'नो गोनांदि साननैसो सिगां मेघालयाव ग्रेनेड बेफ्रुनायाव HNLCनि दैदेनगिरि चेस्टारफिल्डनि आखाइ दङ होननानै मेघालया पुलिसा बिथांनि न'आव रेड खालामदोंमोन आरो बेयावनो बिथांखौ गावथारदोंमोन। चेस्टारफिल्ड बिथांखौ गावथारखांनायनि उनावनो मेघालयाव गोबां आफादफोरानो सोमावसारदोंमोन जायनि थाखाय मेघालयानि 4 जिल्लाफोराव इन्टारनेट सार्भिस SMS सार्भिस बन्द खालामनानै दोननो गोनां जादोंमोन आरो शिलंनि दाब ओनसोलफोरावबो कारफिउ होनो गोनां जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।